बीजेपीआ बिग ब्रादार जानो हाया। दिनैहाय बीजेपीआ सोरखौ थगायाखै? बीपीएफखौबो थगायबाय। बीपीएफखौथ' गले गले खनथामसिम थगायबाय। मोनसे खन्थाइ दङ, बै बेमाया स्पाइडारा थाम्फैखौ होना होमबा एसे गाखोबोबाव, नैबे सिटआव गाखोबा सेकेन्ड सिटआव साबसिन नुयो, सेकेन्ड सिटआव गाखोबा सिरिथामाव साबसिन गाखोयो। बेबायदि थगाय लाबोनानै दिनै बीपीएफखौ ओरैबायदि असल खालामबाय। बीपीएफनि सासेबो बर' नेता, आन्दोलनकारि नेताया दिनै बीपीएफआव थानो लुबैला। दा बे जाहैबाय बीजेपीजों एलायन्स जानायनि उनाव बीपीएफनि हालोद थासारि। दा थिग बिदिनो दिनै इउपिपिएलखौ गालागाथा खालामबाय। हठात मुहूर्तआव मैया दाखालि दिलीप सैखिया नामा, आसाम प्रदेश बीजेपीनि आफादगिरि, बिथाङा होनबाय जे जोङो गाव हारसिं गेलेगोन, 40थायाव जोङो फ्राय होजोबगोन, खालि मोननैल' जायगा जेराव हाग्रामा गेलेगोन, जेराव प्रमद गेलेगोन जों बेवहाय होनाय नङा, बाखियाव होजोबगोन। बे मा जाखो फालाय? दा बेखाय इउपिपिएलनि सोद्रोमाफ्रा बुजिबाय, बीपीएफनि सोद्रोमाफ्रा बुजिबाय जे बीजेपीआ जोंनि आन्चलिक दलखौ अनसाया। बीजेपीआ ट्राइबल फ्रेन्ड्स नङा, बीजेपीआ बर'फोरनि लोगो नङा, बिथांमोनहा गेदेर ना, बिथांमोना जोंखौ ग्लब ग्लब बनायनानै जाजोबगोन। जाय काउन्सिलफ्रा बे आसामनि डिमा हासावखौनो होन, कार्बिखौनो होन, नोङो राभा हासंखौनो होन, नों माबा मेस काउन्सिलखौनो होन, नोङो मिरि मिसिं काउन्सिलखौनो, मोनसेबो काउन्सिला दिनै गोथाङै थानायनि अबस्थायाव गैया। बीपीएफआ गासैखौबो लथं फथं खालामजोब्बाय बीजेपीआ। दा बेखायनो बीपीएफआबो जाबाय, बीजेपीजों लोगो लानानै इउपिपिएलआबो जाबाय। दा बेखायनो रायजो राजाफ्रा जाम्बा नङा, बयबो मिथिगौ बीजेपीआ मा सिन्था खालामदों। दा बीजेपीआ मा टारगेट खालामदों? गावसोरनो गभर्नमेन्ट खुंनो नागिरदों। जाय गभर्नमेन्टआ दिनै इउपिपिएलआ, एबसुनि दावहारुफ्रा, एनडिएफबिनि दावहारुफ्रा बीजेपीनि नेतृत्वआवहाय मोनसे एकर्ड खालामदोंमोन। दिनै बे एकर्डनि हालोदा मा? आं सिगाङाव बुंदों, दिनैबो बुंगोन जे बे एकर्डआ देदगा फुंगा थाइसे खान्थाल फिथाइ, नाथाय खान्थालखौ हाफ्लेनानै नायोबा रेवा गरसेबो गैया। बे जाहैबाय दिनैनि एकर्ड। मा दङ बे एकर्डआवहाय? माया इमप्लिमेन्ट जाखो? दा इमप्लिमेन्टआनो जायाखैबा आइएएस अफिसारफ्रा माखौ एकर्ड होनखो? बेथ' थगायनाय। कंग्रेसआ 26आव जुदि गभर्नमेन्ट फैयोब्ला अर्जुन मुसाहारिया बे एकर्ड जायफ्रा सिगनेटरिस आइएएस अफिसारफोरखौ आङो पिआइएल होगोन। खारन नोंथांमोना बिटिआर बे 6 शेड्युलावहाय जेबायदि एकर्ड जानांगौमोन बे मथे एकर्डखौ खालामाखै। माबायदि एकर्ड बेलाय? जाय एकर्डआ, जाय दफाया कनस्टिटिउशननि मोनसेबो दहाय गैया, कनस्टिटिउशननि आर्टिकेलनि मोनसेबो सापर्ट गैया। व्हाट काइन्ड अफ एकर्ड इज दिस? If you cannot implement it, if you cannot make it into an act, what is this accord? होमबा जोंनि दावहा नांनायनि ओंथिया बहा बेरखांखो? दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा थगायजाबाय, एबसुनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय, एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा थगायजाबाय, इउपिपिएलनि लिडारफ्रा थगायजाबाय। रायजोफ्रा समखौ नेबाय था। नोंथांमोननि अनसायनायखौ मोनोब्ला जुदि 2026आव आसामाव कंग्रेसआ गभर्नमेन्ट फैयोबा अर्जुन मुसाहारिया पिआइएल होगोन। 40थायावबो दासिमबो जोङो केन्डिडेट होगोन, थामहिनबा कन्टेस्ट खालामगोन। आरो जोंनि प्रिपारेसना जोंहा प्राइमारिफ्रा जाजोब्बाय। बुथआ 60-70%, खमथाराव जोंनि बुथफ्रा 50%। दा बे हिसाबै जोंहा सम दङ, मास मोनसेनि गेजेरावनो जोङो फ्राय बुथफोरखौबो कमप्लिट खालामनो हागोन। आरो जायगा जायगा बुथ मेलाफ्राबो जाबाय थागोन। बे हिसाबै जोंहा कंग्रेस हिसाबै जथेस्थ' साखाफारा। आरो रायजो राजाया बिजेपिनि खुंथायखौ बाबाय थोजासे, इउपिपिएलनि खुंथायखौबो बाबाय, जेबो मावनो हाया, बीपीएफनि खुंथायखौबो बाबाय, जेबो मावनो हाया। दा रायजो राजाफ्रा बुंदों बीपीएफआबो हा फाननानै जादों, रामदेबनो उमुगनो, आरो नै इउपिपिएलखौ होनदों हा फाननानै जादों। दा गोबां एन्टि इनकाम्बेन्सि दङ, बीपीएफआबो इउपिपिएलआबो। रायजो राजाया बोराबनानै दङ। बेखायनो जों सानदों एबारावहाय इन्डियान नेशनेल कंग्रेसआ मोनसे बिकल्प जानो हागौ। फारसेथिं जोंहा आसामावहाय पिसिसिआवहाय आगुनि आफादगिरिखौ बोख्लायनानै गौरब गगৈ बिथांखौ जोङो आफादगिरि होबाय। दिनै सारा आसामावनो मोनसे दोहौ फैदों। बे दोहौआ निस्सय गौरब गगैनि दोहौआ जोंनि बिटिसिआवबो नांगोन। बे गासैखौबो नायोब्ला जोंनि गाबोन समफोरनि कंग्रेस भबिसतआ मोजां। जोङो सरकार दानो होनाखै, नाथाय जोङो राजा बानायग्रा जागोन। खमथाराव जोङो 7थाखौ मोनगोन, आरो जोङो बाराब्ला 11-12थासिम मोनहैनो हागौ। दा बेखायनो जोङो बेखौनो होनो सानदों, गोगोमै बीपीएफआनो जा, इउपिपिएलआनो जा, बा सोरबा मोनसे पार्टियानो जा, कंग्रेसखौ बाद होनानै रावबो गभर्नमेन्ट दानो हाया। We will be the kingmaker this time in 2025 council election.